Tono hambai khulumbai kha फाइनाय 29 तारिख मार्च मासे शनिबार दिन एकटा तामानि जराओ उदयपुरनि त्रिपुरेश्वरी हायर सेकेंडरी स्कूल ग्राउंड गोमती डिस्ट्रिक्ट त्रिपुरा थाबाय कबकजाक कायसा कतरमा पांडांनाय ओ पांडावा चिनि बुबाग्रा फाइमानजाक फाइनाय तेबो TWF YTF नि जत लीडर्स फाइसक फाइनाय चिनि ओ लोको कुथुम पांडावो गोमती हांकरनि जत लोकरनो आं कबकनानि मुसुगु फाइदि जों बुबाग्रा बाय बाक्सा ओ लोको कुथुम पांडावो मानजाक लायनाय ते मानजाक लायबै चिनि हानि अधिकार चिनि पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक राइट्स जे बुबाग्रा फाइट खाइ दंमानि न जोंबो लगेरो लायबोन हानिबां जत चिनि YTF नि वारियर्स TWF नि वारियर्स ब्रह्मथानी वारियर्स रोनमु कबकनानि मुसुगु निराव बहायनो चिनि बुबाग्रानि जे मेसेज रोमानि चिनि राइट्स नो फाइट खायनानि बागै जे चिनि बुबाग्रा जोंनो दागेमानि न नव थांगै गामि थांगै जाते ओ 29 तारिखो त्रिपुरेश्वरी हायर सेकेंडरी स्कूल ग्राउंड उदयपुर जतनो नखुंथुयै फायलायनानि बागै ते थांसानि मारि फुनुंनानि बागै फाइबायदि हनै चिनि वारियर्स रावबो मा कबावलायनाय हानिबां आं हाय कबावो गोमती हांकरनि जतनो ओ लोको कुथुम पांडावो 20 हइते 25,000 जों अर गेदारिं उयै चिनि थांसानि मारि बोसो कटर चिनि बुबाग्रानि लगेव तं अमस जों फुनुंलायनाय हामबाय।